खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो इउट्युबाव जानला मोनला भिडिअ एंगारनायनिफ्राय सांग्रां जा साथाम बर' लाइमोनफोरा इउट्युबाव भिडिअ एंगारनानै पुलिसजों हमजानो गोनां जाबाय आरो 3निफ्राय 7 बोसोरनि जेलनि साजाबो जानो हागौ भिउज आरो साबस्क्राइबार बांहोनो थाखाय जानला मोनला भिडिअ बानायनायनि सिगां नोंथांमोनहा गोबां खेब सानग्रो भिउज आरो साबस्क्राइबार बांहोनो थाखाय जानला मोनला भिडिअ बानायब्ला नोंथांमोनहाबो हमजानो गोनां जानो हागौ जनायनि सिमेन्ट सापरिनि इउट्युबार सासेजों लोगोसे थांफानाय गासै 3 मुङा फारियै मनिन्द्र मुसाहारि महेश्वर सोरगियारि आरो सिब्राम सोरगियारि गासै 3खौ पुलिस आरो हाग्रा बिफाना हमबाय हमजानाय मनिन्द्र मुसाहारि महेश्वर सोरगियारि आरो सिब्राम सोरगियारि बिथांमोनहा नाव लानानै बिलोआव हांसो सिलारि आरो बायदि बायदि दाव गावनायजों लोगोसे हाग्रायाव दैनाय गोबां दावदै फ्राय 100सो दावदैफोरखौ लानानै फैदोंमोन जायखौ भिडिअ सेबखांनानै इउट्युब चेनेलाव कन्टेन्ट हिसाबै एंगारदोंमोन दावदै गबाय थानाय दावखौबो गावथारनानै दावदैखौ आरो दावखौ लाबोनाय आरो दाव गावथारनो हानायखौ रंजानाय बायदिखौ भिडिअआव नुनो मोननाय जादोंमोन बेबायदि कन्टेन्टखौ इउट्युबाव एंगारनायनि उनावनो गोबां सुबुंफोरा गोबां सोंखारिदोंमोन आरो मिथिंगाखौ मोजां मोनग्रा सुबुंफ्राबो हाग्रानि जिब जुनारनि सायाव बेबायदि अयथासार बा हाराहास्ति खालामनायखौ लानानै सोंखारिदोंमन बेनि उनावनो वाइल्ड लाइफ प्रटेक्शन एक्टनि सिङाव इउट्युबारनि हेंथा केस होनाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों आरो जुदि बिसोरनि सायाव आयना दायनिगिरि होनानै फोसावोब्ला 3निफ्राय 7 बोसोरनि जेलनि साजा जागोन होननानै फोरमायथिदों बिटिआरआव बांग्रिं फैगोन माबोरै फैगोन बेखौ मिथिया नाथाय बिटिआरआव बांग्रिंआ फैगोन बिजेपिनि बेलायाव बिटिआरआव बांग्रिं फैगोन बे खोथाखौ बुंथिबाय मन्त्रि रन्जित कुमार दासआ बे समाव बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बिजेपिनि थागथियारि बिजेपिनिया बिटिसिआव बेसेबां गोहो दंमारो आरो बबे बियाबाव गेलेनो हानायनि गोहो दंमारो बेखौ नायनो थाखाय मन्त्रि एमएलएफोरनो आरोबाव 1 दान समय होबावदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बे लेखायै बिजेपिया बिटिआरनि दाब दाब जायगायाव दोलोनि मावथिफोरखौ लोगो हमनानै सावरायदों बिजेपिया बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बेसेबां सांग्रां बा सिरियास बेखौ बिजेपिनि मन्त्रि एमएलए एमपिफोरनि रावनिफ्राय हमदांनो हायो मन्त्रि रन्जित कुमार दासआबो बेखौनो बुंथिदों बिटिआरआव एबार बांग्रिं फैगोन माबोरैहाय बांग्रिंआ फैगोन बेखौ मिथिया नाथाय बांग्रिं फैगोन बिजेपिनि बेलायाव थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिया 9 मासियाव देरहासार जानो हादोंमोन एबार 20आव देरहानो टारगेट लादों होननानै फोरमायथिदों एमपि दिलीप सैकिया बिथाङाबो गोख्रों रावै बुंथिदों दि एबार बिटिसि बिसायख'थियाव गासै गोहोखौ लानानै बिजेपिया बिसायख'थिखौ गेलेगोन उदालगुरियाव मोनजिनि मादाव मोनजि बियाबावबो बिजेपिया गेलेगोन होननानै फोरमायथिदों साननो गोनां बाथ्राया बेसो बिजेपिया जुदि गाव हारसिंनो सोरखार दानो हानाय बायदि गोहोखौ मोनोब्ला ओनसोलारि राजखान्थि दोलो जेरै बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोनिया मा जागोन बिजेपिनि थाखाय ओनसोलारि दोलो बिपिएफ आरो इउपिपिएलआ थेर बेथेर जानो गोनां जागोन नामा बे समाव साननो गोनां जानानै फैदों साख्रि बाख्रिनि उनाव हाथाय बाजाराव मैगं थाइगं फाननायावबो एससि एसटिनि थाखाय रिजार्भ टेक्स अदेबानि खाजोना होआलासे एससि एसटिनि आइजोफोरा गुवाहाटीनि माखासे हाथायफोराव मैगं थाइगं फाननो हासिगोन ओनसोलनि मेयर मृगेन सरनिया बिथाङा बेखौ फोरमायथिदों गिबियाव गुवाहाटीनि बेलतला बाजाराव जानाय बृहस्पतिबार आरो रबिबारनि बाजाराव टेक्स बा खाजोना होआलासे एससि आरो एसटिनि आइजोफोरा मैगं थाइगं फाननो हागोन आरो उनाव बेबायदिनो गुवाहाटीयाव थानाय हाथायफोर जेराव टेन्डार गावनाय जायो गंजिनिफ्राय 15सो हाथाय बाजारफोराव आइजो फालांगिरिफ्रा खाजोना होनाङा लासे मैगं थाइगं फाननो हासिगोन सिगांनि समाव एससि एसटिनि आइजोफोरनिफ्राय 50 100 बेबायदिनो 200 रांसिमहालागैबो खाजोना लानाय जायोमोन बिथांमोनहा मैगं थाइगं फाननो हायाब्लाबो खाजोनाखौ होनो गोनां जायोमोन दा खाजोना होनांनाय नंला बिसोरनि थाखाय आलदायै जायगा बानायनाय जासिगोन नाथाय माखासे मैगं फालांगिरिफोर दं जाय गावसोरनि जायगाखौ एंगारनानै गुबुन जायगायाव थांनो नागिरा मानोना गावनि जायगायाव थायोब्लासो जायगा सिनायनानै बायनो फैयो बेबायदि फालांगिरिफोरनो आइ कार्ड होनाय जागोन बिथांमोनहा आइ कार्ड गाननानै गावनि जायगायाव जिरायोब्लानो बिथांमोनहा खाजोना होनो गोनां जानाय नङा बा बिथांमोननिफ्राय खाजोना लानाय जानाय नङा होननानै फोरमायथिदों आइजो फालांगिरिफोरखौ थुलुंगा होनो थाखायनो बे थांखिखौ लानाय जादों होननानै फोरमायथिदों 5 जुन बुहुमनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया माखासे
गोनांथार खोथाफोर फोरमायथिदों। आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै मोनसे पर्टेल बेखेवदों जेराव गाव गावनि बिमानि मुङाव दंफां फुलि गायनानै पर्टेलाव आपल'ड खालामनो थाखाय खावलायदों आरो दंफां देरनायखौ आपल'ड होलांबाय थानो हागोन होननानैबो फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बेनि अनगायैबो हाग्रानि दंफां लाइफांखौ रैखाथि होनो थाखाय मोनसे पर्टेल बेखेवदों आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स एन्ड सेटेलाइट जायनि गेजेरजों हाग्रानि दंफां लाइफांखौ दानफुबाय थानाय समावनो खौरां मोनगोन आरो बेनि गेजेरजोंनो दंफां दानफायनायनि सायाव राहा लानो हागोन होननानै फोरमायथियो। सिगांनि समाव दंफां लाइफां दानस्रांखांजोबनायनि उनावसो खौरां मोनोमोन नाथाय दा बे पर्टेलनि गेजेरजों दानफुबाय थानाय समावनो इनफरमेशन मोननो हागोन होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों दि बिजेपि सरकाराव हाग्रा रैखाथि होनो थाखाय थार्ड फरेस्ट प्रटेक्शन फोर्स दानाय जादोंमोन। बिथांमोननो दा हाथियार होनाय जासिगोन आरो हाग्रा बिफाननि गुबुन गुबुन डिभिजन बा रेन्जफोराव गासै गं 130 स्कर्पिय' आरो बलेर' गारि होनाय जागोन होननानै खोथा होदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। फोरमायथिनो गोनांदि 5 जुन मुलुगनां आबहावा सानखौ गुबुन गुबुन आफादफोर, फरायसाफोर, गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोर आरो NGOफोरानो फालिदों। मैयानि सानाव जेरावबो मुलुगनां आबहावा सान फालिनायखौ नुनो मोननाय जादों। प्रमद बर' आरो उरखावगोरा ब्रह्म बिथांमोनहाबो क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि केम्पासाव आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै दंफां फुलि गायदों। ओजोंहाय क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाबो आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै मोनसे मोजां हाबाफारि बानजायदों। बिथांमोनहा हाथाय बाजाराव गारनाय प्लास्टिकफोरखौ बुथुमनानै साफा अदेबानि सिखोन साखोन खालामनायनि हाबाफारि बानजायदों। बेबायदिनो गुबुन गुबुन फरायसालिफ्रावबो दंफां लाइफां गायनायजों लोगोसे सिखोन साखोन खालामनाय हाबाफारिबो बानजायदों मैयानि सानाव। बिटिसि बिसायख'थिखौ लानानै BPF आरो UPPL आबो सांग्रां जादों। बिटिसिनि मोन 25 मासियाव देरहानायनि सिमां नुदों BPF दोलोआबो। प्रमद बर'नि सोरखारा मानो देरहानाय नङा बेनि सायाव BPFनिफ्राय ओरैबायदि फोरमायथिदों दि सोलायनायनि मुङाव रायजो राजाफ्रा भट होदोंमोन नाथाय जेबो सोलायनायखौ नुनो मोननाय जायाखै। नखर नखर साख्रि होगोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां होगोन होननानै रादाय होदोंमोन। नाथाय नखर नखर साख्रि होनाया गोजाननि खोथा, साख्रि होनायनि गोहोआनो बिथांमोननाव गैला होननानै बुंथियो BPF दोलोनिफ्राय। CSBखौ सिफायनायनि उनाव फुल फ्लेजेड दाफिननो थाखाय दासिम आसाम गभर्नरनिफ्राय गनायथि मोनाखै। एडब कमिटियावसो सालायगासिनो दङ जायनि थाखाय साख्रि होनायाव फेलें जानो गोनां जादों होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो हरिसिंगानि आम्बागावआव NIT लुनो गोनांमोन नाथाय दासिमबो लुनो हायाखै होननानै फोरमायथियो। बेनिखायनो हरिसिंगा बियाबाव BPF दोलोनिफ्रायनो देरहासार जानो हागोन। BJPनियाबो बेयाव देरहानो हानाय नङा मानोना ट्राइबेलनि सुबुं अनजिमाया बांसिन आरो बेयाव 16,000 माइनरिटिफोर दङ होननानै गोख्रोङै दाबि खालामो BPF दोलोनिफ्राय। आरो उदालगुरि बियाबाव मोनब्रै बियाबाव BPF दोलोआ देरहागोना रोखा होननानैबो दाबि खालामो। ओजोंहाय BPF दोलोनि अनगायै UPPL दोलोआबो बिसायख'थिखौ लानानै थागथियारि जादों। सा 500नि बांसिन सुबुंफोर हौवा आरो हिन्जावफोरा UPPL दोलोआव जयनिं जादों। प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव जयनिं हाबाफारिखौ खुंनाय जादों आरो बिथाङा जयनिं जाफैनाय रायजो राजाफोरखौ दुंब्रुदै बरायदों। प्रमद बर' बिथाङा बेखौनो फोरमायथिदों दि गोजोन गासैबो हारि माहारिखौ रैखाथि होनाय, गासैबो हारि माहारिनि गेजेराव गोरोबलायनाय जौगानायनि जि मोन्थोरजों UPPL सोरखारा 2020आव सोरखार दानाय समनिफ्राय आगान बारायदोंमोन। बे लेखायै गासैबो हारि माहारिखौ रैखाथि होनाय, गासैबो हारि माहारिनि गेजेराव समान साननाय आरो जौगानाय लाबोनायखौ खालामनो हादों। बेखौ गासै हारि माहारियानो गनायदों होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। क'क्राझार ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव ICU आरो मडेल ब्लाड सेन्टारखौ बेखेवनाय जाबाय। मैया आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म लोगोसे BTCनि गाहाय प्रमद बर' बिथांमोनहा क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव ICU आरो मडेल ब्लाड सेन्टार बेखेवनानै होबाय। बेजों ओनसोलनि रायजो राजाफोर आरो बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा गोबां मदद मोननो हागोन होननानै फोरमायथिदों मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गोलोम बोथोरनि अफार लानानै फैदों चिरां जिल्ला काजलगावआव थानाय MMH अट' श'रुमा। अफारफोरा जाहैबाय जायखिजाया साखा खबनै मटर साइकेल बा स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे सिलिं फेन गंसे मोननो हागोन। बेनि अनगायैबो गोजाम मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटिबो मोननो हागोन। जायखिजाया मटर साइकेल आरो स्कुटि बायोब्ला बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। SP 160 मडेलनि मटर साइकेल बायोब्ला 32 इन्सि LED टिभिबो मोननो हागोन। बेनि अनगायैबो एक्टिवा
110 आरो डिअ 110 मडेलखौ बायोब्ला 3,000 केशबेक मोननो हागोन नोंथांमोना। गोरलैयैनो फाइनान्सआव मटर साइकेल नङाब्ला स्कुटिखौ मोननो हागोन आरो ल' डाउन पेमेन्ट होनानैनो जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथांमोनहा बायनो हागोन। थाबैनो नोंथांमोनहा बे खाबुखौ लानो हागोन। गोलोम बोथोरनि थाखाय काजलगावनि MNH अट' श'रुमा फोसावनाय बे अफारा 5 मेनिफ्राय जागायबाय आरो 5 जुनसिम थागोन। मोजाङै मिथिबावनो थाखाय 8720957824 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।